अल्टारनेटिव पार्टी अफ बर'लनि 14 नं निसिमा ब्लक आरो आमटेका प्राइमारिखौ दाफुंनानै लाबाय। फैगौ बीटीसी बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानो थाखाय गोदानै दाजानाय डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिव पार्टी अफ बर'ल राजखान्थि दोलोआबो गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय मिरु जिल्लानि कमिटि दाफुंखांनायनि उनाव दिनै 14 नं निसिमा ब्लक लोगोसे आमटेका प्राइमारिखौबो दाफुंनानै लायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमटेकायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मिरु एफिबिनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि लोगो आफादगिरि जिरेन बसुमतारी, इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि चिला गां बसुमतारी, नेतारि बि रिमोनलां आरो गोबां दोलोनिबो मावथि आरो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव 14 नं निसिमा ब्लक आरो आमटेका प्राइमारिखौ दाफुंनानै लानाय जायो। दिनै गोदानै दाजानाय 14 नं निसिमा ब्लकनि आफादगिरि महरै गिर्जन बसुमतारी आरो गाहाय नेतारि महरै रिंखां बसुमतारी लोगोसे आमटेका प्राइमारि एफिबिनि आफादगिरि महरै पारमानेस नार्जारी आरो गाहाय नेतारि महरै मखेल इस्लारिमोनखौ सायख'नानै बिबान गथायो। आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां एबा मोनसे अपरचुनिटि होननानै आं सानना लागोन जे आंनि लाइफआव मालाबाबो समाज एबा हारि एबा माबा मोनसे जिखिजाया रायजोनि थाखाय माबा मोनसे मावनो आंबो बाहागो मोनफागोन होननानै मालाबा जिबनाव सानफेराखैमोन एबा आङो थिरांथाबो गैयामोन आं माबा मोनसे मावगोन होननानै आङो ओरैनो बेखारावसो दंखायोमोन आरोना जेबो आङो रायजोनि एबा हारि एबा माबा मोनसे रायजोनि खामानि मावनो आंहा माने ओंथि गैयि जिउ बायदि जानानैसो दंमोन। दिनै बेबायदि खाबु मोननायाव आंहा जोबोद मोनसे खाफाल गोनां आरो गोजोननाय मोनदों जे आङो फिउचाराव आंबो मानसि हिसाबै संसाराव जोनोम जाबाय जेला आंबो रायजोनि थाखाय माबा मोनसे मोजां मावनो हागोन नामा आंनि जे रोंगौथिखौ लानानै आंनि जे एसे थौले मेले एबा फिसा गियानखौ लानानै आंबो सोरबा सासे गोग्लैसोनाय अबा मोनसे गोदोसोनाय जायगाखौ एसे फोजाखांनो हागोन नामा बे पार्टी अल्टारनेटिभ पार्टीनि गेजेरजों। मानोना जों गोबां पार्टी दङ जों मिन्थिगौ जे जोंबो गुबुन गुबुन पार्टीयाव थाबोबाय नाथाय जोङो ओरैनो साइड हिसाबैल' जों मावबोदों थाबोदोंल' नाथाय बिदि डाइरेक्टलि माबा मोनसे खामानि मावगोन मालाबा मावफेराखैमोन नाथाय बे लाइफआव जानो हागौ आंनि समाबो सफैबाय माबा मोनसे मानसि हिसाबै जोनोम जानानै खामानि मावनो थाखाय आरो बेवहाय आंहा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला आं सिगाङावनो रायजोफोरनि सिगाङावहाय निमाहा बिग्रोखायो खिन्थु आङो बांसिनै आं गोरबोजोंसो जास्ट मेलेमजोंल' नङा मानसिया मोननैजों दैदेनजायो मेलेम आरो गोरबो दा आं मेलेम आरो गोरबो मोननैजोंहाय जाथिनि गासैबो रायजोनि थाखाय आं मावनो थाखाय हानायमानि आं नाजागोन आरो गासैखौबो दैदेनगोन आरो एफिबि राजखान्थि हान्जायाव थानानै नोंथाङा बेखौ मावफुंनो हागोन होननानै सानो ना? आङो बेखौ फुरा आंहा एफाराव आंहा एबिलिटि गैया नाथाय हानायमानि बेखौ फुरा आं कनफिडेन्ट होनो हाया जे आङो 100% मावफुंनो हागोन आङो आंनि बोलोजों एबा माबा मोनसे बोलोजों नाथाय बियो सिस्टेमेटिकेलि थांगोन सिटुवेसनासो खोन्थागोन मा मावनांगौ मानि उनाव मा जालांगोन बेखौ सिटुवेसना खोन्थागोन जाय मानसिया इन्टेलिजेन्ट जाय मानसिया साननो गोरों बे मानसिया अट'मेटिकेलि सिस्टेमेटिकेलि थांफागोन सिटुवेसनजोंहाय आरो बेखौहाय रावबो थोननांनाय नङा जाय मानसिनि गोसो गोरबोआ गोथार आरो सिदा बे मानसिया अट'मेटिकेलि थांफाखागोन। दिनै बिटिआर हालामाव बर'नि मोननै मैखोम राजखान्थि हान्जा बिटिआर आरो इउपिपिएल दङ बेनि गेजेरावबो दिनै एपिबि राजखान्थि हान्जाया आगान सुरफानो ओंखारदों गोदान राजखान्थि हिसाबै नैबे निसिमा हालामाव रायजो राजाफोरनि गोहोमा माबादि? गोदान पार्टी हिसाबै जोंथ' सिगांनिफ्रायनो जों टाच जाबाखै बे पार्टीजोंहाय आरो साडेनलि आङो बे अपरचुनिटिखौ मोनदों दा बेखौ जों गोबाङानो आन्डारस्टेन्डिंआव दङ गोसो सिङाव रायजोफोरनि गोसो सिङाव दंखायो माने मा बिहोमा दङ अल्टारनेटिभ पार्टीया जोङो अल्टारनेटिभ जे चइस खालामदों माबा मोनसे ड्रबेक जानाय बेकस्लाइड जानाय गासैबो जोंनि रायजोआवहाय गासैबो गोग्लैसोनायफोरखौहाय गोसो सिङावहाय बयबो आन्डारस्टेन्डिंआव दं बे रायजोफ्रा लामासो मोनाखै बयबो अल्टारनेटिभ चइसखौ सानदों आरो नाथाय बेखौ मावनोसै प्लेटफर्म मोनाखै दिनै बेजोंनो प्लेटफर्म जाबाय नालाय आंबो साडेनलि बे भटखौ मोनदों आंबो साडेनलि बेखौहाय आङो आंनि गोरबोजों नाजावदों दा बेखौ आङो आनएक्सपेक्टेड फर मी